गेवलां हाज'वारि दायो फरायदों दा हेडलाइन निउज। बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि सायाव सीमा गैयै अजद दैखांदों एमएलए मोनमुन ब्रह्मआ। हाग्रामा महिलारि बिथाङा दंफांनि ससमा गाननानैसो बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ बिथाङा। दिपेन बर'आ बुंदों बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो बुहुमाव बर'फ्रा हारि महरै थांनानै थागोन। बिपिएफ दोलोआ दिनै बाक्सा बखुवामारि गेलेग्रा फोथाराव फुड रेडी काम एवारनेस हमेल खुंदों। बर' फरायसा आफादा आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मिशन बेखेवदों। मेट्रिक आनजादनि जिअग्राफि सोंथि बिलाइया भाइरेल जाबावनाय खौराङा नंखाय। अदालगुरि इउपिपिएल लाइमोन गांखं आफादा बुलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। हाग्रामा महिलारि बिथाङा सासे जखारसो बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। दिनैनि दा हेडलाइन निउसआ एसेनोसै। गोजोन्थों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।